माबा होगोन बामोन। दा बेबो नैबे बुरि आबैनि हाबा जानायाव पुर'हितानो जा बुजायनांगौ बुजायखाबाय, जोंहा बुंनांगौ जेबो गैलामोन। खिन्थु नियमाव दं हिसाबै बै थिनथांगुलिनि गामिनि मानसियाबो हिनजाव गोदान दोनबोनानै सासेबो जेबोखौनो बुजायलाङाखै, ओरैबायदि मोनसे बुङो। दा गथिखाया जुलियाखै हाबा होननाया सानै मानसिजों हाबा जानाया इसोरनिसो अबदान। रावबो आं उमुखौ जुलि जागोन, उमुखौ लाथारगोन होननानै जोनोम जाया। बे मोनसे खुनुदिन नोंसोर जोनोमनिफ्राय नुफेरलायबोआखै, दा दिनै नुलायनानै नोंसोर रायलायनानै हाबा जाबाय, बे इसोरनि दानसो। गथिखे आं थबसे थबथा बुंसै, बांद्राय गोलाव बुंला। जथेस्थ' पुर'हितानो बुजायखादों नालाय, बेसेबां बुजायनांगौ बेसेबां बुजायखादों, जोंथ' जेबो नङा। अब्लाबो नियमाव दं हिसाबै आं बुंनोसै, जुलियाखै बै न'आव फैबाय जेथिया बयनिफ्राय देरसिना नों फुजिनांगौआ नोंनि फिसाइखौ। नोंनि फिसाइया बाहेरायाव थांगोन, खामानि मावहैगोन, न'आव फैगोन, मा जानानै फैदों, मा माबानानै फैदों, नों बेखौ सोंनांगोन। फिसाइनो गुरै रावजों दै गांदों ना मा गांदों बेखौ सोंदो। बेनि उनाव नोङो न'खरनि नोंनि फिसाइनि जाथि खुरमा बिसोरखौ नों सिनायदो। बे मोनसे नोंथ' दा गोदान न'खराव, बे गामियाव जाथि खुरमाया सोर सोर मा मा बेखौथ' नों मिथिथ'आ, लासै मिथिलांगोन। खिन्थु मानसि फैयोबा खामफ्लाय जुथाखौ सोंदाबाव, नोंनि न'आव जि दं नों बेखौनो हो, गैयाबा गैया। थारमाने हौवा बुथुमना होनो हाबासो हिनजावा होनो हायो नालाय, बेबायदि साननानै। ओमफ्राय थाब सानसुम आं बुंलांगोन, सबसे देरसिना नोंनि फिसाइखौ नों सिबिग्रोनांगौ, बेनि उनावसो जाथि खुरमा बाय बाहागि। दा मोनसे सल' दंमोन, सासे सादुआ सासे सति हिनजावखौ आनजाद नायदोंमोन जाहैबाय। बे हिनजावा सति होनबाय, बे माबादि सति भिखारि जानानै थांबाय जाहैबाय। आंनो आं मागिदों, खुनु मोनसे आंनो हरनांगौ दान। खिन्थु बियो होनदों, आंनि फिसाया खामानि मावहैदों, आं हरनो हाया, आंनि फिसाय फैयागौमानि। बेहा नागारा, हाजारबाबो आं नोंनो हरा, आंनि फिसायखौ आंहा सिबिग्रोनांगौ। दिननि बेलायाव आंनि फिसायखौ आं सिबिग्रोदो, बेनि उनावसो आं जाय नोंसो हरा हरगोन। बांद्राय बुंला। ओमफ्राय नोंनि फिसायनि जाथि खुरमा बेखौबो सोमोन्दो ला, आरो गामिनि बाय बाहागिफोरखौबो सोमोन्दो लानानै बयखौबो अननो रोंनांगोन। मालायखौ अननो रोंबासो नोंखौबो मालाया अनगोन। बेबायदि अननाय होबासो अननाय मोनो। धोन सम्पतिया जेबो नङा, थाखा फैसाया जेबो नङा, अननाय अननो रोङोबा नोंखौ बयबो अनगोन, बै थाखा फैसा गोनाङाबो नोंखौ अनगोन। बेबायदि दा आं बारा बुंला, बुंनांगौबाथ' गोबां दंमोन। नोङो नोंनि न'खरनि फिसाइनि जाथि खुरमा बाय बाहागि आरो गामिनि रायजो राजाखौ नोङो अननो रोंनांगोन। नोंनि न'आव जि दं, नोंनियाव हाबफैयोबा नों बेखौनो होनांगोन। होमबा नोंखौ बयबो अनसायगोन, नोंखौ मोजां मोनगोन। मानसिया मोजां साननाय हनाया बेफोरबायदि फैगोन। आरो नै जानाय लोंनायनि बेलायाव होन, नों जायोमोन जि नों संनानै जायोमोन नोंनि न'आव, आरो नै दा आलादा जानोसै, जानायाबो गोरोबा। हजों जायो संख्रि खम, ओजों जायो संख्रि बारा, बानलु बारा, बेफोरबायदि जायो। दा गथिखे आं बुंला बारा, बेखिनिखौनो नोङो गोसोआव लाखिया नोंनि गोसो आरो हानायमानि नोङो इसोरनिसो दान नालाय हाबा होनाया, नोंनि भाग्यआव जि सफैदों आंना थैजासिम बेनोसै होननानै नों साननानै बजबनानै लानानै आरामसे जादो। दाउ गोदान बिदाय लानायाव माखासे थांनोसै जोङो। हिनजाव गोदान हौवा गोदान बिदाय जानाय थांनोसै सेरफांगुरिनिफ्राय। हिनजाव गोदाना फैबाय। हिनजाव गोदान बेजों।